खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ दिनै आङो गोदान मोनसे जब इन्टेलिजेन्ट बिउर' आईबी रिक्रुटमेन्टनि मोनसे पस्ट ओंखारदों दा बेनि सोमोन्दै फुल डिटेल्स सावरायनो नागिरदों गोसो गुदुंब्ला जोबजासिम भिडिअखौ नायलांनो थाखाय खावलायबाय दा बेयाव दङ आईबी सिकिउरिटि एसिस्टेन्ट रिक्रुटमेन्ट 2025 दा बेयाव जाहैबाय नेम अफ पस्टनि मुङा जाहैबाय बेयाव सिकिउरिटि एसिस्टेन्ट आरो एक्जिकिउटिभ दा बेयाव जुदि अल इन्डिया नायोबा गासै पस्टखौ जों नुनो मोनदों 4987 पस्ट अल इन्डिया पस्टआ दा बेखिनि दा बेजों लोगोसे जों जुदि नायोब्ला गुवाहाटीयाव गासै 124 पस्ट दङ दा बेयो गोदानै एप्लाइ सोलिगासिनो दङ दायो बेयाव खायसे गोनांथार डेटफोरखौबो होनाय जादों दा बेनि अनलाइन एप्लाइ खालामनायनि स्टार्टिं डेटआ जाहैबाय 26 जुलाइ 2025 आरो लास्ट डेटखौबो होदों बेयाव लास्ट डेटआ जाहैबाय 17 आगस्ट 2025 दा बै दिनसिम माने लास्ट डेटखौ होनाय जादों दायो जोङो एडभार्टाइजमेन्टनि फुल डिटेल्सखौ नायनि एडभार्टाइजमेन्टआव मा होनाय दंमोन दायो बेयाव एडभार्टाइजमेन्टआव होनाय दङ पे स्केल लेभेल 3 दा बेयाव सिकिउरिटि एसिस्टेन्ट एबा एक्जिकिउटिभनि सेलारिया जाहैगोन 21,700 निफ्राय स्टार्टिं जानानै 69,100 सिम जाहैगोन दा बेखौ एडभार्टाइजमेन्टआव होनाय दङ लोगोसेनो दा बेयाव एग्जाम सेन्टार एग्जामखौ माबे माने सेन्टाराव जागोन आसामनि दा बेयाव होनाय दङ आसामाव डिब्रुगड़आव मोनसे सेन्टार दङ लोगोसे गुवाहाटीजों लोगोसे जरहाट सिलचर आरो तेजपुर दा बेफोर मोनबा जायगायाव आसामाव जागोन एग्जाम सेन्टार एज लिमिटखौ होनाय दंमोन 18 इयार्सनिफ्राय 27 नि गेजेराव जानांगोन लोगोसेनो बेयाव एज रिलेक्सेसनखौ होनाय जादों जायफोर एससी एबा एसटी बिसोरनि थाखाय आरो एक्सट्रा 5 इयार्स होदों आरो ओबीसीनि थाखाय 3 इयार्स होनाय जादों एसेन्शियेल क्वालिफिकेशनखौ होनाय जादों बेयाव 10 पास मिनिमाम 10 पास जानांगोन दा बेखौ होनाय जादों डोमिसाइल सार्टिफिकेट दा बेनि खोथाखौबो बेयाव रायखांनाय जादों जाय केन्डिडेटआ माने एप्लाइ खालामगोन दा बियो विच दे आर एप्लाइं दा बिसोरनि थाखाय स्टेटनि दा डोमिसाइल सार्टिफिकेट दिहुननांगोन जायखौ जोङो कर्टआव दिहुननो हायो दा बेखौबो एप्लाइ खालामनायाव आपल'ड खालामनो नांगौ लकेल लेंगुवेजनि खोथाखौबो बेयाव सावरायनाय जादों हेभ नलेज अफ एनि वान अफ द लकेल लेंगुवेज जायखौ एडभार्टाइजमेन्टआव लेंगुवेजनि खोथा रायखांदोंमोन दा बैनिनो जायखिजाया मोनसे लेंगुवेजखौ माने रोंनाय जानांगोन एबा बेनि नलेज थानाय जानांगोन होननानै एडभार्टाइजमेन्टआव होनाय जादों डिजारेबल क्वालिफिकेशननि खोथाखौबो बेयाव सावरायनाय जादों मास्ट हेभ फिल्ड एक्सपिरियेन्स इन इन्टेलिजेन्स वर्क जुदि इन्टेलिजेन्सनि खामानियाव फिल्ड एक्सपिरियेन्स दङब्ला दा बेखौबो नांगौ होननानै मेनसन खालामदों नाथाय गैयाब्लाबो माने एप्लाइ खालामनो हायो दा बेखौ बानाय जायो एग्जामिनेशन फिस दा बेयाव इउआर आनरिजार्भ एबा ओबीसी EWS मेलफोरनि थाखाय 650 आरो आदार्स होननानै बुङोब्ला दा बेयाव एससी एबा एसटी दा बिसोरनि थाखाय 550 दा बेखौ मेनसन खालामनाय दङ एडभार्टाइजमेन्टआव दायो जोङो सिकिउरिटि एसिस्टेन्ट आरो एक्जिकिउटिभ एग्जामिनेशन 2025 नि दा बेयाव आसामनि गुवाहाटीयाव बेसेबां पस्ट दङ दा जों बेखौ नायनि दा बेयाव गुवाहाटीयाव गासै लेंगुवेज अफ इन्टारेस्ट होननानै बुङोब्ला गासै 17 नाम्बार्स अफ लेंगुवेजेसफोरखौ होनाय जादों दा बेनिनो गासै जों पस्टखौ जुदि नायोब्ला आनरिजार्भआव गासै पस्ट 63 दङ लोगोसे ओबीसीआव 29 दङ एससी होननानै बुङोब्ला दा 7 दङ आरो एसटीआव गासै 13 दङ लोगोसेनो EWSआव 12 दङ गासै पस्टखौ जुदि जोंनि गुवाहाटीयाव नायोब्ला 124 दङ दा बेयाव आनरिजार्भआव 63 थानायाव दा बेयाव जायनि मार्कआ बांसिन जागोन दा बियो आनरिजार्भआव गोग्लैहैनायनि चान्सेसआ थायो दायो जोङो सिलेक्शन प्रसेस जायखौ जोङो सिकिउरिटि एसिस्टेन्ट आरो एक्जिकिउटिभ पस्टखौ मोननो थाखाय सासे केन्डिडेटआ मा एग्जामखौ पास जानांगोन एबा माबे मोनबेसे एग्जामखौ होनांगोन दा बे जाहैबाय गासै 3 एग्जामखौ सासे केन्डिडेटआ पास खालामनांगोन अब्लासो सिकिउरिटि एसिस्टेन्ट आरो एक्जिकिउटिभ पस्टखौ मोननो हागोन दा बे जाहैबाय टायार 1 एग्जाम जागोन दा बियो 100 मार्क्सनि 1 आवार दा बै एग्जामाव थागोन अनलाइन एग्जाम दा बियो अबजेक्टिभ टाइप MCQ कुइसन थागोन दा बेखौ सिलेबासखौ आङो बेयाव होखादों दा बेखौ जुदि जायफोरा एप्लाइ खालामगोन बेखौ सिलेबासखौ नायनानै लिरख'ना लानो थाखाय खावलायबाय लोगोसेनो बेयाव नेगेटिभ मार्किंखौबो होनाय जाखादों 0.25 जुदि मोनब्रै कुइसनखौ हायाब्ला
दा बेयाव 1 मार्क दानजागोन दा बेखौबो मेनसन खालामनाय जादों आरो लोगोसेनो टायार 2 एग्जामाव जाहैबाय रिटेन एग्जाम दा बेयावबो डिसक्रिप्टिभ टाइपनि एग्जाम जागोन मार्कआ जाहैबाय 50 समा जाहैबाय 1 आवार दा बेखौ मेनसन खालामनाय होदों ट्रेन्सलेसन अफ ए पेजेस अफ 500 वर्ड्स फ्रम ऑप्टेड लैंग्वेज टू इंग्लिश एंड वाइस वर्सा दा बै एग्जामाव जाहैबाय ट्रेन्सलेसन मोनसे पेजेस माने 500 वर्ड्सनि मोनसे पेजेस होगोन आरो जाय लेंगुवेजखौ नोङो होदोंमोन दा बै लेंगुवेजनिफ्राय इंग्लिश एबा वाइस वर्सा दा बै इंग्लिश लेंगुवेजसिम ट्रेन्सलेसन खालामनाय दा बे एग्जाम डिसक्रिप्टिभ टाइप कुइसना फैगोन दा बेखौबो पास खालामनांगोन दा बेनि उनाव लास्ट एग्जामा जाहैगोन टाइप 3 बे जाहैबाय इन्टारभिउ आरो पार्सनेलिटि टेस्ट सासे मानसिखौ माने पार्सनेलिटि टेस्टखौ नायनो थाखाय दा बेयो इन्टारभिउ जागोन दा बै एग्जामखौ लास्ट टायार 3 एग्जामखौ पास खालामब्लानो बै माने सिकिउरिटि एसिस्टेन्ट आरो एक्जिकिउटिभ पस्टखौ मोननो हागोन जायफोर गोसो गुदुं एप्लाइ खालामनो हागोन आं लिंकखौ डिसक्रिप्सनाव होनानै होगोन लिंकआव थांनानै एप्लाइ खालामनो हागोन लोगोसेनो माबाफोर गोनो गोथो जुदि जायोब्ला कमेन्ट्स खालामनो थाखाय खावलायबाय आं मोनफ्रोमबो कमेन्टनि एन्सार एबा रिप्लाइ होनो नाजागोन गोजोन्थों